खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव खायसे रादाबफोरजों आं रुवामेन बर'। गिबि रादाबखौ नोंथांमोननि थाखाय होनो लादों। गसाइगाव जिल्ला आइजो बिपिएफनि बानजायनाय मोनसे डेम'क्रेटिक रेलि हाबाफारिया जानानै थांबाय। बे हाबाफारिखौ गसाइगाव जिल्ला बिपिएफनि मावख'निफ्राय गसाइगाव महकुमा मावख'सिम लानाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे हाबाफारिनि गेजेरजों गसाइगाव महकुमानि एसडिअ सिभिल अफिसारनि गेजेरजों आसाम सोरखारनिसिम गांसे मेम'रेन्डामबो गथायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै जिल्ला आइजो बिपिएफनि आफादगिरि हिराबाई नार्जारिया जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों बेबायदिहाय बुंथियो। अब्ला फैदो दानिया बिथां आफादगिरि हिराबाई नार्जारि बिथाङा मा बुंनो नागिरदों जोङो खोनासंना लानि। मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া ইয়াৰ লগতে অসমৰ চিফ সেক্ৰেটাৰী আৰু ইলেকশ্যন কমিশ্যনৰলৈ এটা মেম'ৰেণ্ডাম আমি ছাবমিট কৰিলোঁ। ইয়াৰ মাজেদিয়ে আমি BTADত সোনকালে ইলেকশ্যনৰ কাৰণে ডিমাণ্ড কৰিছোঁ। কাৰণ যোৱা 4 এপ্ৰিলত যিটো BTC ইলেকশ্যন হ'ব লগা আছিল এইটো COVID-19 পেণ্ডেমিকৰ কাৰণে স্থগিত ৰখা হৈছিল। আৰু BTCৰ যিটো চৰকাৰৰ সময়সীমা এইটো পাৰ হোৱাৰ বাবে গভৰ্ণৰ শাসন হৈছিলে। কিন্তু ইতিমধ্যে মিজোৰামত ভিলেজ কাউন্সিল ইলেকশ্যন হৈ গ'ল আৰু এতিয়া ৰাজস্থান আৰু বিহাৰত এছেম্বলি ইলেকশ্যন এইবিলাকো নটিফিকেশ্যন দিয়া হৈছে। 28 তাৰিখৰ পৰা 7 অক্টোবৰৰ ভিতৰত হ'ব লগা আছে। বেলেগ ৰাজ্যত যদি এইবিলাক ইলেকশ্যন হয় আমাৰ BTADত কিয় নহয়, সেইকাৰণে আমি ডিমাণ্ড কৰিছোঁ। আৰু যাতে 28 অক্টোবৰৰ আগতে গভৰ্ণৰ শাসন শেষ হোৱাৰ আগতে আমাৰ BTC ইলেকশ্যন হয়, ইয়াকে আমি ডিমাণ্ড দিছোঁ। नायगिरि नोंथांमोननि थाखाय जोंनियाव मोनसे राजखान्थियारि रादाब दं आरो बे राजखान्थियारि रादाबा फैदों बाक्सा सिमलानिफ्राय मा राजखान्थियारि रादाब फैदों नोंथांमोननि थाखाय जों होनो लादों। बे रादाबानो जाहैबाय लाइमोनफोरा जेब्लाबो सांग्रां जा बे खोथाखौ बुंदों 22 कक्लाबारि बियाबनि UPPLनि बिजाथि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। 29 सेप्तेम्बर 2020 खालाराव BTR मुं गुस्लायनायनि उनाव UPPL राजखान्थि हान्जानि बिसायख'थियारि सांग्रांथि मेल खुंनायखौ जेरैबो BTR ओनसोलाव नुनो मोननाया सरासनस्रासै। बे बुब्लियावनो 29 सेप्तेम्बर खालाराव बाक्सा सिमलायाव जालांनाय UPPLनि लाइमोन सांग्रांथि मेलखौ खम होननानै बुंनो हाया। मानोना लाइमोनफोरा बर' हारिनि इयुन लाइमोनफोरा जेब्लायबो सांग्रां जा होननानै 22 नं कक्लाबारि बियाबनि बिजाथि प्रमद बर' बिथाङा लाइमोन सांग्रांथि मेलनि गेजेरजों बिथाङा बुंथिदों। बिथाङा बे खोथाखौबो बुंथिबावो जे फैबाय थानाय समाव रायजो राजाफोराबो गावजों गाव गोरोबलायनानै गावनि गथ' गथाय आरो बर' हारिनि इयुनखौ जौगाहोनो खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। अब्ला फैदो दानिया जों नायना लानि बिथां UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा मा बुंदों खौरांगिरिनि गेजेरजों। देरहागोनाथ' रोखा, मानोना दिनै रायजो राजाफ्रा बर' हारिनिफ्रायबो गुबुन हारिनिफ्रायबो लोब UPPL दोलोआव बाहागो लादों। आरो दिनै बे मानसिफ्रा रायजो राजाफ्रा जेरैबायदि बाहागो लादों, जेरैबायदि जइन जादों जोंनि दोलोआव, बेखौ नायोबा रोखा जायो कि UPPL दोलोआनो एबार सरकार दागोन। आरो गुबुन दोलोफोरनिफ्राय ओंखारनानै फैयै जोंनि दोलोआवनो बांसिन हाबफैदों। आरो बिसेसकै BPFनिफ्राय गोबां हाजार मानसिफ्रा फैनानै जोंनि दोलोआव हाबफैदों, GSPनिफ्राय हाबफैदों। अब्ला बेफोरजोंनो रोखा जायो कि एबार गुबुन दोलोआ नङा UPPL दोलोआनो सरकार दागोन। जोंनि लाइमोनफोरा सांग्रांथि दङ, नाथाय कनफिडेन्सआ एसे खम। खारन जोंनि थासारियानो दाबो खोब चेलेन्जिं थासारि नङा। जोंनि स्कुल कलेजफ्रा जेरैबायदि माने गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ बेखौ नांगौ बायदि होनो हायाखै। जोंनि गामि गफा न'खर संसारफ्राव थासारिफ्रा जेरैबायदि चेलेन्जिं, माने सासे फरायसानि थाखाय बादायलायनाय मुगायाव जों जेरैबायदि गोब्राब खामानि मावनांगौ, गोब्राब स्टाडि खालामनांगौ, बेबायदि थासारिखौ दाबो जोंनियाव फैनायखौ नुवाखै। दा बिनि थाखायनो जोंनि लाइमोनफ्रा गोबां समाव आन्दायनो गोनां जायो बा स्कुल कलेज गारनो गोनां जादों। दा बिनिखायनो बे जोंनि गुबुन जेंना जोंहा दङब्लाबो लाइमोनफोरनि गेजेराव गोब्राब मोनसे खामानि मावनायनि थासारिखौ जों लाबोनांगोन। दा दिनै बेवहाय इयुथ एवारनेस जि प्रग्राम लादों, आं बेखौ साबायखर बावदों। आरो बेनि गेजेरजों जोंनि कक्लाबारि ओनसोलनि लाइमोनफ्रा जथेस्थ' सांग्रां जागोन होननानै आं सानदों। बाक्सा सिमला कारहानानिफ्राय गला बसुमतारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। उननि रादाबखौ होनायनि आगोल नोंथांनियाव जों सोंनो नागिरदों बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथाङा मा राव रायलायो? निश्चय नोंथांनि फिननाया बर' राव रायलायो। नाथाय बर' रावखौ नोंथाङा बिजाब महराव माब्लानिफ्राय फरायजेननो मोननाय, नोंथाङा माब्लानिफ्राय बिजोङाव बे रावखौ नोंथाङा बाहायजेननो मोननाय? दिनैनि नैबे बर' रावा
बेसेबा बोसोरनि सिगां गोबां नाजानायनि गेजेरजों खायसे बर' सानसुमैफोरनि नाजानायनि गेजेरजों थैनि बानानि गेजेरजों खायसे जिउ बावनायनि गेजेरजों दिनै जोङो बर' रावखौ जोङो बाहायनो हानाय जाबाय आसामनि नैथि लोगो मावख'आरि राव महरैबो बाहायनो हानाय जाबाय बेनि जाहोनाव बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोननि थाखाय जों मोनसे रादाब होनो लादों बे रादाबानो जाबाय 28 सेप्तेम्बर खालारखौ आसामनि दाब दाब जायगायाव आसाम नाङैनो मुंख्लं सान हिसाबै फालिनाया जानानै थांबाय नायगिरि नोंथांमोननो जों फोरमायनो नागिरो बर' रावा फराय बिजों महरै बाहायजानाय सिगां सिगां रमान स्क्रिप्टनि थाखाय बर'फोरनि गेजेराव आसाम सरकारजों भारत सरकारजों मोनसे रमान स्क्रिप्टनि थाखाय मोनसे सोमावसारनाय जादोंमोन बे सोमावसारनाया जादोंमोन गोबाव सम आगोलनो जादोंमोन जेब्ला 1974 मायथाइनि 28 सेप्तेम्बर खालाराव गिबि खेबनि थाखाय रमान स्क्रिप्ट सोमावसारनायनि थाखाय सा 18 बर' जोहोलावफोरा रमान स्क्रिप्टनि मुङाव मुंख्लं जानो गोनां जादोंमोन बै समनिफ्रायनो बिथां 18 मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आसामनि दाब दाब जायगायाव दिनैसिमबो रमान स्क्रिप्ट सोमावसारनायनि मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय आलारि बाथि सावनायखौ फालिबोगासिनो दङ बे बुब्लियावनो जोंनि बड'लेण्ड खौरांसिम मोनफैनाय खौरां बादिब्ला दमदमा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जथाय बानजायनायाव 28 सेप्तेम्बर गोथार मुंख्लं सानखौ दमदमा गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलियाव गाजा गोमजायै खुंनाय जायो मोनदिनो मोननाय बादिब्ला थुनलाइ आफादनि जाथाखौ बिरहोयो दमदमा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि रन्जन खाख्लारि बिथां खाख्लारिया बर' थुनलाइनि फिरफिलाखौ ससे बिरहोनानै गावनि बिबुंथियाव बेबायदिहाय बुंथियो गिबियावनो आं बिथां मुंख्लंफोरनिसिम आंनि गोसो सिंनि गोसो गोरबोनि रोजा रोजा साबायखर बावहरग्रोबाय सिबिनाय बावहरग्रोबाय जाय मुंख्लंफोरनि थाखाय दिनै जोंनि बर' हारिया बेसिम दावखोनो हादों बेनि थाखाय आङो दिनै बे मुंख्लं सानाव बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय बावहरग्रोबाय उनावहाय दमदमा गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि मुस्रि बन्धुराम बर' बिथाङा मुंख्लंफोरनि थाखाय गिबि आलारि बाथि सावजेनो आरो लोगोसे बिबार बावजेनो बे बुब्लियावनो मख'नो गोनांदि दमदमा ओनसोलनिनो दमदमा बुनबारिनि सासे खन्थाइगिरि सम्पक रामसियारि बिथाङा मुंख्लंफोरनि मुङाव मोनसे खन्थाइ आवरायनानै मुंख्लं सानखौ मेहेर गोनां खालामो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों खन्थाइनि मुङा जाबाय अजा जोहोलाव मुंख्लंफोर नोंसोर जाबाय हारि दावहानि नेवथोन दावहारु नोंसोर जाबाय दानि हारि सुस्रानाय खाम दामग्रा खामबारु खामनि सोदोबाव मोसादों बिसोरो नोंसौला नोंसौजोफोरा आवथालि बावथालि नाथाय मोसानाय सेवफोरा आलाय सिलाय जुदा जुदा सेरजा सिफुं खाम जथा थरखानि सोदोबजों गोरोबथारा आखाइ आथें गेवथारा देंखो मेथाइखौबो रोंजोबा महरफोराबो समायथारा खायफानि खर'फोरा लिम्बाव लिम्बाव उदैफोरा गेन्दाव गेन्दाव आखाइ आथें बुदब बुदब खावलाय खुगा गालगब गालगब खानायफोरा जायला जायलि मेगनफोरा थेला थेलि जाहाब जाहाब गाननाय जोमनाय जांलाब जांथाब नोंसौजोफोरा गानो दा फालथं सुंथाब थाब दाग्रा दुग्रा नोंसौलाफ्रा दा मोलं मोलं दाग्रि दुग्रि नोंसौजोफ्रा गोबाङानो दा जल्लिं जल्लिं सोलोङो माखासेया जालाय बैसोआवनो बोराय बुरैनि आखल आखु नोंसौजोफ्रा खायफाया खानाय सिनो नोंसौलाफोरासो समायना खानाय खाथ'बो न'आव ओंखाम जाया बिसोरो
थाबायावसो जायो आखाइ आथिं लोरिबोयो गोम गोम थाबायनो हालिया गोलैहां गोलैहांसो थाबायलाङो बिसोरो खेराइ बैसागो मोसाया बिसोरो टुइस्टसो मोसायो ग्रोब ग्रोब गोदै हारिमुवा जालांबाय दिनै हादोबदोब बेनो नामा नोंसोरनि रादाया मुंख्लं जानायनि ओंथिया हारिजों हारि नेरलायग्रा धोरोम सोलायनायाव बोलोगोरा हरखाब हानजा सोलायग्रा बिजों मुगैग्रा आवबा बर'सा अनलाय दोंसोगारो दा बेयाव मालायजों सुलायजाग्रा माखासे गोरों गोरा आफादाव आवार गोग्रामबायग्रा माब्ला गागोन हारिनि बे गाराया बेरबायानो थागोन नामा बेरामनि दब्राया गोदान गोदान थान्दै दैथायहर जोहोलावफोर गोरोन्थि दङब्ला दैदेननायाव गोदानै रायफोदलायनो फु बियादि फु सेमलां गुब्रुलां गा गाराय गा हारिनि गाराय गा मोदोम आखाइ स्लिम खालामलां गोरों अजा नांगौ जोंनो दा हारिनि लोमजानाय सोखानो नलबारि जिल्ला एबसु लोगोसे धमधमा आनसलिक एबसुनि लोगोसेनो धमधमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसुलि फोरोंगिरि गासैनिबो नुजाथिनायाव बे हाबाफारिया जोबोद मेहेरगोनां जानानै थाङो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों मुंख्लं सान फालिनाय बुब्लियाव नैबे खोथाखौबो रायखांनो नांगोन जे 1974 मायथाइनि 28 सेप्तेम्बरनि बिसम्बिया साफ्रोमबो बर' सुबुंनो गोजांस्रिवनाय होयो बर' फरायबिजों लोगोसे बर' राव थुनलाइनि थाखाय रमान हांखो बाहाय मोननायनि थाखाय सोमावसारनाय बाहागो लानानै थैजों दुगैसुला दुथांमोननि आखायाव अबथिरा जिउ गारनांनाय गासै मुंख्लं मोननो 28 सेप्तेम्बर खालाराव मान बावनाय जायो बिबार बावनाय जायो बिथांमोननि मुङाव आलारि बाथि सावनाय जायो नाथाय बे गोथार बिसम्बि बिथा लानानै बिसोर गेदेमा मोननो होनो थाखाय बर' माहारिया जेबो गैया बिथांमोननि जिउ बावलांनायखौ जों दासिमबो सुख' हाया बेखायनो बर'फोरा जेब्लासिम सान थागोन जेब्लासिम अखाफोर थागोन बे 28 सेप्तेम्बर मुंख्लं साना अरायबो फालिजाबाय थागोन बिथां मुंख्लं मोना अरायबो गोसोखांबाय थागोन जों बर' हारि हिसाबै जों गासैबो बिथां मुंख्लं मोननो मान होनाया मोजां आरो बिथांमोनखौ जों जेब्लाबो अराय सम गोसोखांनो नांगोन बिथांमोन नङाब्ला दिनै जोङो जोंनि बर' रावा जोंना गेवलांनाय नङामोन जोङो बर' रावखौ दिनै जों रायज्लायनाया गोमालांबायमोन दिनै जों बिजाब महराव फरायनो मोननाय नङामोन दिनै जों आसामनि लोगो मावखारि राव महरै जों दिनै मोननाय नङामोन बेखायनो बे बुब्लियावनो बड'लेण्ड खौरांनिफ्राय जानानै गासैबो मुंख्लं बिथांमोननिसिम गोसो गोथार जोंनि सिबिनायखौ जासिहरबाय निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरनायनि जोबथारनाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ जोबानो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों